हेल' सनाफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बरायना लाबाय आरोना फैलायबाय आं नोंसिनि खाथियाव दिनै गुबुन भिडिअजों लोगोसे अननानै भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदो सनाफोर आरो नाया जुदि मोजां मोनथारदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरोना भिडिअखौनो बानायनो बारायलांसै सनाफोर नोंसोरबो नायथ्राबा एसे नायनानै होदो सनाफोर जाहाथे नोंसिनि अननायाव आंबो आवगायनो हायो आरोना ओमफ्राय नै फुंनि ब्रेकफास्ट जाना जाखाबाय आरो दायो रेडिनो आलु एवगासिनो आं मोनबायानो आलुआबो जाबायानो ओमफ्राय ओरै फारसेथिं ओंखामाबो जाबाय आरो जानांसिगौल' बोथोराबो दिनै ओरैबायदि ना अखा हागोन जाखो ना मा जागोन जाखो सान्दुंबो गैया आरोना अखा हांहांनै बोथोरा बेबायदि अबस्था जानानै दं आरोना न'आव थानाय गैयिजों माजों हाग्रा जाना दं जायगाफ्रा नै हाग्रा जाजोब्बाय जायगाफ्रा आंहा नै खामानि मावनो थांबाय आरो सनाफोर दायो आङो ओंखारबाय थांबाय थानोसै आङो होमबा लोगोनि न'आव थांनोखौ बिराद सान्दुं दुंबाय दहाय अखा हानबाय जादोंमोन एसे बोथोरा दायो थांगासिनो आङो बेहायनो सफैजेनबाय नै आलासिफ्रा न' गोदान हाबगोन जायगायाव सफैबाय आरो आं दायो नै आनैयाबो सफैना दंखायो जोंहा बेनो आरोना बे लोगोनि न'आ न'आ ब्लांनो रेडि जाखाजोब्बाय बुस्थुफ्राबो नै संनांसिगौल' आरो दायो सफैखाजोब्बाय मोजां स्रां जाबाय मैगंफ्राबो नै रेडि जोबखासै हानोसै मा माखौ हायो ओमफ्राय रसगल्लायाबो सफैजेनबाय मैयानो गारखादोंआनो दायो नै आनैमोनहा आब'मोनहा ना सायगासिनो आरोना ना सायगासिनो बिसोरो नै बिदै एवनाय गोथाव गोथावथार ओमफ्राय बैयाव मा दंमोनथाय नै दाउ बेदर नैबे दाउ बेदर मनमथि माने न' गोदान हाबनायनि नैबे दालि जहल सनाफोर आङो माखासे भिडिअफोरखौ आं खेबनाय जायाखै मानो होनबा संनाय खावनायखौ सोरबा सुखुवा नालाय सनाफोर नैबे टमेट' बाथोन आरोना टमेट' बाथोन बानायदों आरो दंबावो अमा बेदर एवनाय दङ नैबेयो जाहैबाय सनाफोर बे अमा बेदर आरोना अमा बेदर एवनाय आरोना बेयो बेखायनो आं भिडिअखौ माखासे देखायजोबासै आरो नैबेयो जोगोनार लाब्रा आरोना बेखौ जोगोनारखौ लाब्रा बानायबायहाय सयाबिनजोंहाय नैबे ना एवनाय न' गोदान हाबनायनि लोगोफोर नोंसोरनो देखायजोब्बाय आङो लोगोआ न' गोदान हाबदों नालाय आनैया बिबुथै हायगासिनो आरो दायो बाबु आं बिबु हायदों गोथाव गोथावथार फै जानोबा ट्रेनजों फै ट्रेनजोंसो नामा औ फ्लाइटजों फैनाङाबा बांद्राय थाङो नांगौ जारलासो जाखागोनहाय जौग्राखौ एसे न' गोदानाव खामानि मावनो थांनाया नै सनाफोर न' गोदान हाबनायाव खामानि मावनो थांनाया आं दासो सफैदों ओरैबायदि दहाय 10थायाव थांनाया नै दा हरनि 9थायाव सफैबाय आरो आङो थारमाने बांद्राय बेदर एरि नुयोबा देहाया एसे बोरैबा जानो नागिरो आंहा ओरैबायदि गेस दावखोबाय आरो दायो गोबानोबो ओंखारबाय फारसेथिं लेट्रिनावबो थांनांगौ गोनांथि जाबाय आरो होमबा आं दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै सनाफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय